बेबा जों सासा वो नुखुंबो बुङा बुखासंबो खासिउ इताबो गाहाम नि तेबो गाहाम निखागा गाहाम नि लाबाबो गोसखांगो आगो गैथक मानि गारा अदरा तामबो याहाय ना कलायखा बबा गनाय वाना वासिसा बे खाखा मासिसा गनाय दसन खाखामजाक जों दाबो बर' बायसा फैजा जों आबो बिनि आबो बिसिंतै आं सिख्ला सिख्लि रंनो कक कसा नामो संगो बरक नरक जात खबर माबाय खेला बत बिनि साक साक से बो साक साक न ओ को हायमे आका थानानि नामा बनो तो बिनि हारका औ गनाय न साया आइके आबो हाय सिख्ला सालरन बिसिं नियातै जों बाहाय के खलायमान जोंहा बनबागै लामा रुटुबलायना नांनाय सालायलायना नांनाय आं संगो बिनि बिनि जे आकात थांमानि बिनि साक साकनि सोनहारि आकात थांमानि न ओ साल न जों दिनि सिख्ला सालारन थौ गवान समु गाहाम साकन सिनानि तेबो वासे वारें टक जाथक नि लामाव याप्रिसानानि साल हिसाबै जों उल साल न बिसि बुरुम बुरुम कगलाम सालायलायनानै साल हिसाबै जों फालायलाय माखासे साखौ होननाय आं वारसुगो एखे आबो हायनि बिसिंतै जों औ सालल' जों बाहायखे सिनि बर' रक तेबो एवारनेस जों थन साकनि हामक्रायनो तुयि सुरु साक न बुथारि पाइबा बाय बेबा बाय थांया निनु क्लोगो बिनि बुमा बुफा दंगो बिनि बुफायं दंगो बिनि नां दंगो साकनि न बायसु खिमा बाय बेबा बाय थांया कारण बिनि क्लोगो जे दंनाय दं न भगवान सुबुय गाहाम दंना नांनाय बयनोबो गाहाम दंनानै फानलिना नांनाय एखे आबो हाय फान बोखावरिनानै बागै सिख्ला सालायरं बोखावो तेव बोखावो फानलिना बागै जों बोसांगो अ साल न जों गगलामनि बिसिंतै पालायलायनानै नै साख्लायना हानम सुंगो एखे जों सालायलायो अबा हायके जों सालायलायनाय एखे दा बरन बायदों